दा बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय सासे गेदेमाखौ लोगो हमनाय जादों आरो बिथां गेदेमाखौ गासै बर' रायजो राजाया सिनायो, जायनि मुङा मोनसे समाव बयनिबो थाखाय फरायसा समनि बाथ्रा बुंनो नागिरदों आङो। थेब्ला महिलारि। थेब्ला महिलारि मुंजों बिथाङा जोनोमनिफ्राय कलेज लाइफसिम खामानि मावबाय थादों, सोलोंथाइ लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि हिसाबै बिथाङा हाबा मावदोंमोन। कलेज लाइफखौ बिथाङा बर' सोमावसारनाय एबा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय आद्रा खालामदों। बेनि उनाव बिथाङा हाथियार सोमावसारनायाव बारसोमदों आरो हाथियार सोमावसारनायनि मोनसे दोलो बेखौ दैदेननायनि गेजेरजों बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल गावखुंथा गौथुम लाबोनानै होफैदों बर' रायजो राजानि थाखाय। जि समाव बर'फोरनि गेजेराव दाङाबाजि, जि समावनोखि बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइ बिथिं, रांखान्थि बिथिं, समाजखान्थि बिथिं गासिबो जुब्रा जानानै दंमोन, बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल दानायनि उनावहाय गासै बिथिङा जौगाखां फारसे सिगांबोदों। गावजों गावनि गेजेराव एना एनि, गावजों गावनि गेजेराव गिलायनाय भाब बेफोरखौ फोजोबनो हादों। बे जाहैबाय बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि एग्रिमेन्ट बड' एकर्ड आरो बे बड' एकर्डनि गाहाय मंसायगिरि आथिखालाव बड'लेण्ड खुंथायनि गाहाय हाग्रामा महिलारि, जों बिथांखौ लोगो हमनो हादों आरो बिथांनिफ्राय जोङो बिथांनि गोसो सिंनि बाथ्रा जों मिथिनानै लानि आरो बिथांनि उन्दै समनि बाथ्रा जों मिथिनानै लानि। बर' हारि थामोन्थानि बिथिङाव बिथांनि बिहोमा जों बिनि सायाव सावरायनो बिथांनो जोङो गिबियावनो हामलायनाय होदों आरो सिबिनाय होदों। नोंथांनो सिबिनाय होबाय। नोंथाङा आथिखालाव बर' हारि थामोन्थानि सासे मैखोम बिफाव लानाय गेदेमा सुबुं। बड'लेण्ड हायुङारि गौथुमखौ नोंथाङा दैदेनगासिनो दङ। दिनै 15 बोसोर बाबेनलांबाय आरो फैगौ बिसायख'थियाव नोंथाङा BPF दोलोखौ दैदेननायनि गेजेरजों बारसोमनो ओंखारगासिनो दङ। नोंथांनिफ्राय जों मिथिना लानाय जायो नोंथांनि उन्दै समनि जिउनि बाथ्रा। गिबियाव नोंथाङा बे बाथ्राखौ बुंफोरनानै होदो। आङो उन्दै समाव लेखाखौ आङो बे देबरगाव LP स्कुलावनो फरायदों। देबरगाव LP स्कुलावनो फरायदों। बेवहाय आङो देबरगाव LP स्कुलखौ बारग'खांनानै आङो बे देबरगाव हायार सेकेन्डारियावनो फरायदों। मेट्रिकखौबो बिनिफ्रायनो पास जादों। कलेजखौ आङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव एडमिसन लादों। बेवहाय आङो सेकेन्ड इयारसिम, बै समाव सेकेन्ड इयार, दानाथ' दाबो बेनो 12सिमखौ आं क'क्राझार कलेजावनो फरायदोंमोन। ओमफ्राय दानि बै समनि परिबेसाव आं क'क्राझाराव मोजां फरायनायनि परिबेस मोनाखैमोन। बेखायनो न'नि मानसिया आंखौ शिलंआव थिनहरदोंमोन। खिन्थु आंनि माबाया थिना शिलंआव थानानै फरायनाय बा सिलचर इन्जिनियारिं कलेजाव थानानै फरायनाय बेफोर माबाया आंना थिनाखैमोन आरो। जिहेतु आङो क्लास 7निफ्रायनो आङो आन्दलनमुखि 1986 जानांगौ, 1983 जानांगौ, ओइ दमदमा एबसु कनफारेन्स बेनिफ्राय आंना सुरु आरोखि। क्लास 6 होमबा नोंथाङा क्लास 6आव फरायोमोन? क्लास 6आव फरायोमोन जानांगौ आङो बे समाव। दमदमा एबसु कनफारेन्सनिफ्राय आंनि माबाया स्टार्ट आरोखि। बे समावनो एबसुनि माबाया करेन बसुमतारी जाहैबाय प्रेसिडेन्ट, सानसुमा बसुमतारी सेक्रेटारि। बे समनिफ्रायनो आन्दलननि माबाया फैबाय थाखादों जे बर'लेण्ड नांगौ बा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनांगौ होननानै। बिथांमोना बारा गरजास खालामनो हायाखैबाबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलननि माबाया बै समनिफ्रायनो डिसिसनाव फैखादों। फैयै फैयै जेनेबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिडारशिपआव रौता कनफारेन्सनि उनाव बिराद गिदिर मोनसे महर लादों मास। जायखिया आङो उन्दै समाव ओरैमोन, आङो बिमाजोंनो बांसिन गले गले थायोमोन आङो। ओमफ्राय स्कुलाव थाङो, खोब एखमबा थाङाबाला बबेबा खारखुमाना थानो हायो नामा बेखौ सानोमोन। खिन्थु उफाय गैया, थांनांगौ। आरो आंना खेला दुलायाथ' बेनोसै, मार्बल गेलेयो थिगसे। ओमफ्राय फुङाव सिखारनानै बै थाइजौ बिफां गुदियाव थाङो। बे गोजां बोथोर थाइजौ सिरियोना, बे
बेफोरखौ एकदम जाय फार्स्ट सिखारनानै थांनो नागिरनानै जाहैनो हायो मोनो बेबादिखौ फुङाव थांनांगौल' दाथ' गैला बेबादि ओमफ्राय माखासेया जाहैबाय जेनेबा आङो न'निफ्राय आरोबाव बै देबरगड़ एलपि स्कुलाव थाइजौ बिफां फांथामसो दंखायोमोन बेहायबो फुङाव थाङोमोन जोङो फुङाव सिखारनानै थाइजौ सिरिनायखौ लायो आरोखि बेखौ जायो मोनब्लानो जायो दा बेफोर ओमफ्राय गेलेनायनि बोथोराव मार्बलखौ गेलेयो आरो बै फैसानि बे आगोलनि फैसा खुस्रा बेखौ लानानै गेलेयामोनबा जेनेबा आथोनानै सारेनानै बेखौ गेलेयोमोन काबादि थिगसे गेलेयोमोन ओमफ्राय बै समाव औवा गोथांखौ ओरै बादिंलायनानै गोजौ गाहाय खालामोब्ला बेखौबो मा होनोमोन जोङो हैयां मैयां जायखिया बेफोर बिराद इन्टारेस्टिं बेफोरखौ आं गेलेयोमोन ओमफ्राय जेब्ला आन्दलनमुखि जायो होमब्ला आं बेफोरखौ गासिखौबो गारजोबदों ओमफ्राय बे समाव आन्दलनमुखि जानाय समाव आं ओरैनो मोनफा मोननै सल' लिरदों माने जाथिखौ लानानै बेसेबां मोजां जादों गाज्रि जादों आं बेखौ बुंनो थाङा जायखिया लिरदों आं आंनि साननाय मथे ओमफ्राय आङो मा जादों गेजेर समाव आरोबाव क'क्राझारावथ' आरो परिबेस मोनखायाखिसै आङो फरायनायनि ओमफ्राय फ्राय गारनाय बादियानो जादों बोसोरनै बोसोरथामसो शिलंआवबो जेनेबा एडमिसन खालामनानै दोनहैदोंमोन सिलचर इन्जिनियारिं कलेजावबो आंखौ एडमिसन खालामनानै दोनहैदोंमोन आं बेफोरखौ थाथेरनो हायाखै आरोखि मथथे ओमफ्राय आरो उनाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव आरोबाव एडमिसन खालामफिननानै बेहाय आं जास्ट 12खौ आङो बिएससि नायनो क्लास 12खौ बेहायसो पास खालामफैफिनदों 12खौ बिएससिखौ आं बेहायनो सेकेन्ड इयार थार्ड इयारसिम परिखा होलाबायदों खिन्थु आंना मोजां साक्सेस जायाखै बे जाबाय ओरैनो आङो जेनेबा नागालेण्डफ्रावबो आं थाहैदों बै समाव जेनेबा आङो उफाय गैया सासे स्टुडेन्ट महरै नागालेण्डआवबो थानांगोन मेघालयआवबो थानांगोन बेबायदि माखासे गभर्नमेन्ट कलेजाव एडमिसन खालामनानै जास्ट स्टुडेन्ट आइ कार्ड लानानै आं माखासे खामानि मावनो बायद' जानाखि नङाबाथ' नोङो मेघालय बायदि कहिमाफोर बादियाव जायगा मोननांगौआ नों सोर बेहाय नोङो लजिं थादों मानि खालामनांगौ नों सोर प्रश्न फैयो दा कलेजफ्राव एडमिसन लानानै आङो मोनसे आइ कार्डजों जास्ट सेल्टार लायो आरोखि कलेजाव थांनाय फैनाया आलादा खोथा बेफोरबायदि जादों ओमफ्राय आन्दलनाथ' बै समनिफ्रायनो मेघालयआव थाहैदों होननानै आं ओरैनो थायाखै बे जोंनिनो खामानि मावदों नागालेण्डआव थाहैदों होननानै आं ओरैनो थाहैयाखै खारख'नानै थाहैयाखै बे आन्दलननिनो खामानि मावबाय थादों आं दा बेबादि आरोखि आंनि माबाया दा नोंथाङा माने मोनसे खोथाखौ आरो फोरमायबावदो रायजो राजाफोरनो बा इंखं टेलिभिजननो जे नोंथाङा सासे मोजांथार स्टुडेन्टमोन होननानै मोनसे मोननाय जादों नोंथांनाव टेलेन्ट दंमोन फरायनायाव आरो नोंथाङा क्लास 12खौ साइन्सजोंनो फरायखादों आरो ग्रेजुवेसनखौबो नोंथाङा साइन्सआवनो लादोंमोन नाथाय नोंथाङा माने बे इसे मोजां परिबेसखौ नोंथांमोननिफ्रायथ' मोजां परिबेस मोनदोंमोन होमब्लाबो नोंथाङा बेखौ गारनानै माने बे सोमावसारनायावसो नांथाबफैसै जाथिखौ नायनांगोन नोङो अबस्थाखौ नायदों नुबाय नोङो जेनेबा आबसुनि मुभमेन्ट समाव जे थांखिखौ लानानै मुभमेन्ट खालामदों बियो माने आंनि थाखाय एक्सेप्टेबल आरोखि बुस्थुआ जे जों ओरैनो जनानै थायोबा नेक्स्ट जेनेरेसना आरो मा जागोन जोंनो दा जाबायदि अबस्थायाव थांनानै दङ आरो जोंनि नेक्स्ट जेनेरेसनाथ' आरो बांसिन खस्थ' मोनहैबावगोन ओंखायनो आङो जा नुबाय आन्दलनाथ' नांथारगौ मास मुभमेन्टआवबो नांगोन आरोबाव ओरै खालि मास मुभमेन्टल'जों जानाय नङा मोनसे प्रेसार ग्रुप प्रेसार होनो थाखाय मोनसे प्रयजन दङ नङाबा जोङो इनबेलेन्स जानानै थाबाय थागोन जास्ट जोंना जाहैबाय जोङो अस्त्र हमनायनि खार'ना बिदि नङा जे सोरबा पुलिसजों सोरबा आर्मिफोरजों गावलायनायनि नङा जों जोंनि मानसिखौ प्रटेक्सन होनो थाखायसो जोङो बे हाथियारखौ दैदों आरो सोरबा इन्डिया गभर्नमेन्टनि आर्मिजों बा आसाम गभर्नमेन्टनि पुलिसजों जुद्ध नांनो थाखाय नङा जोङो जोंनि मानसिनि प्रटेक्सननि थाखाय बेखौ जों हमदों बायद' जादों बेल' नोंथाङा बे जोंनि सोमावसारनाय जाबाय दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसारनाय जागायजेनदोंमोन मार्च 2 तारिखनि 1987 बेनिफ्राय जागायजेननानै 1993नि 20 फेब्रुवारि जोबफैदों बै समनि नोंथांनि एक्सपिरियेन्स बे समावथ' आङो भलन्टियार फर्स हिसाबै दंखायो आरो जेब्ला सुक्ति जायो होनब्लाथ' आं जेलावसो दंबावो
BSc सुक्तिनि समाव आं जेलावसो दंबावो सुक्तिनिफ्राय 4 माससो उनाव आं गदों आচ্ছা जेलाव थानाय समाव नोंथाङा माबायदि जिउखौ बाबेन होखो जेलाव आङो बिदिनो उफायथ' गैया नोङो माखासे खर' गाज्रिफोर थायो बिसोरजों एसे टाइम पास खालामनांगौ माबा माबि जंखायलायनाय मालायनाय बेनो ओमफ्राय आङो जेलाव माखासे जाया बे हारसाफ्रा एन्जरखौ आं एन्जर हमनानै जायो आচ্ছা जेलखानायाव एन्जर हमनानै जायोमोन आङो उफाय गैया नों मोजां एखमबा ना होयो एखमबा दाउ होयो बेथ' थोनाय जाया ओमफ्राय जरहाटआवबो गुवाहाटियाव फ्राय एन्जर हमनानै सावनानै जाबाय थादों 1993 नि 25 जेनाखि सुक्ति जाबाय फार्स्ट बर' एकर्ड बियो बेवहाय सारेन्डार जानाय जादोंमोन नोंथाङाबो सारेन्डारनि लिस्टआव आं गैया बे भलन्टियार फर्सनि सारेन्डार बेवहाय आं गैया आंनि बे समाव आङो जेलावसो खामोन आচ্ছা जेलावसो सफैयाखै जेलावनो दंमोन आङो होमब्ला जरहाटआव दंमोन बे समाव गुवाहाटिनिफ्राय जरहाटआव लांदों बे लांनायनि खारनबो दङ आङो आलफा सानै साथामजों लोगो जानानै जेलनिफ्राय खारनो नागिरदोंमोन आচ্ছা गुवाहाटि जेलनिफ्राय खारनो नागिरदोंमोन बेखौ बोरै मिथिखो जायखिया जोंखौ साथामखौ आलदा आंखौ जरहाटआव सासेखौ मिसामारियाव सासेखौ बे मिसामारि माने बै नगाव मिसायाव दोनदों सासेखौ बे जायखिया बहाबा लांदों बेखौ गुवाहाटियाव दोनाखै जानांगौ आलदा खालामनाय जादोंमोन थारमाने गुवाहाटि जेलाव आगोलाव मोनसे उइटनेस दंमोन खारनो हानाय बे माबाजों मोनसे लाइन दंमोन आरोखि आচ্ছা गुदुं दंमोन बारनो हायो वालखौ दा बेहाय जोङो बिराद खालामबाय थादोंमोन बेफोरखौ बोरै मिथिखो एसे थाल मोनदों नामा बेनिफ्राय माने आलदा जरहाटआव लाना थांबाय आচ্ছা 1993 नि सुक्ति जाबाय बहाय नोंथाङा सारेन्डार जायाखिसै दा बिएलटि जे माने गौथुम दाबाय नोंथांमोनहा बेखौहाय माबे कनसेप्टजों नायबा माने बेनो थारमाने मोनसे प्रेसार ग्रुप नांसिगोन अयथासारा जोंनि बर'नि सायाव बारा जाबाय पुलिस मिलिटारिनि हांगामाया बारा जाबाय बेखौ बेलेन्सआव लाखिनो बा जोंनि मानसिखौ प्रटेक्सन होनो थाखाय जोङो बे बिएलटिखौ जन्म होनाय जादों बिएलटिखौथ' आंनि दारै नङा बिएलटिआ सिलादानि समावनो जाखानाय सिलागां आदा सिलानि दिनाव जाखानाय बहुद आगोलावनो जन्म होदों बेखौ आं सनखौ एक्जेक्टलि जायखिजाया सिलागां थैखांनायनि उनावसो बिथाङा बेमारजों थैलांदों बिनि उनाव आङो बे लिडारशिपखौ लानांदों आरोखि आচ্ছা नोंथाङा बिएलटिखौ जेब्ला लिडारशिपखौ माने लानो माबाबाय रिसिभ खालामबाय बै समनि एक्सपिरियेन्स बै समावहाय बर'नि गेजेराव गावजों गावनि गेजेराव माने गिलायनाय संखिलायनांगौनि समबो दंमोन आरो बै समा जाहैबाय सानजानि मानसिया सोनाबहा दावबोनो हाया खोलानिया साहा मोखां जानो हाया बिदि परिबेसमोन बिदि समाव माबोरै नोंथाङा बे गौथुमखौ डिल खालामनायमोन बेथ' जोङो बर' हिसाबै ज' जानांगौनि बेलायाव आङो ओरैनो दलद ज'आखै बयजोंबो रायलायदों जेनेबा साहानि मानसिया खोला फैनो हाया खोलानि मानसिया साहा थांनो हाया बे परिबेस जादोंमोन नंगौ खिन्थु बिएलटि जानायनि उनाव बे प्रब्लेमा जायाखै बै समावहाय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा सोलिबाय थादोंमोन जे समाव नोंथांमोना बिएलटिखौ माने बियो ओरै कारगिल वाराव जोङो बिएलटिनिफ्राय फार्स्ट सिजफायार जोङो भारत बिर'धि नंखाया जिहेतु जोंनि संगठना आरो दिनै इन्डिया भारतआ जेराव बिराद गिदिर मोनसे क्राइसिसआव दङ बे समाव जों जुदि अस्त्र लानानै ओरैनो माबा खालामना ओरैनो थाबाय थायोबा बियो एसे मिनिंलेस जागोन जोङो भारत राष्ट्रनिनो भारत राष्ट्रनि सिङावनो जोङो आलादा रायजोसो बिदों जिहेतु बियो दा भारतआ आलादा कान्ट्रिजों मोनसे क्राइसिसआव फैगासिनो दं बेखौ नुनानै जोङो मोनसे सिजफायार होदों जे जोङो जुदि प्रयजन जायोबा कारगिलनि माबायावबो जों हेफाजाब होगोन बेखिनि स्टेटमेन्ट होनानै जों सिजफायार खालामदों आरो बे सिजफायारावनो भाजपायी गभर्नमेन्टनि आन्डाराव जोंजों आल'सनाया स्टार्ट जादों जोंखौबो खोब मोजां रेसपन्स होदों जे बिसोर बिराद मोजां जोंनि कारगिल वारनि समाव बिथांमोना जोंखौ बिराद सहाय खालामनाय बादि जादों बिदि होननानै भाजपायीनि दिनावनो सलुसना बे बिटिसि जानो बेनो जादों 2003आव आচ্ছা सुक्ति जे खालामबाय नोंथांमोना बड'लेण्डनि सुक्ति नोंथांमोननि सोमावसारनाया माने बड'लेण्ड सेपारेट स्टेटनिमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेटमोन जों मिथिगौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननो थाखाय जोंहा मानि प्रयोजन दं आरो जोङो दिनै बे समाव मोनगोन ना मोना
ओरैनो जुजिनायनि नामाव जुजिबाय थाबा जानाय नङा जों सिन्था खालामनांगोन स्टेप बाय स्टेप जों बोरैबा लांनो हायो नङा डाइरेक्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौआ दिनै समाव सम्भब नङा होननानै जों बुजिनानैनो जे जों मोनसे स्टेप आवगायनानै लागोरनि होननानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों दानि जोंनि दिनाव जिथु सुक्ति जादों 2003 10 फेब्रुवारियाव बेथ' बिराद मोजां सुक्ति बर' भाषाखौबो जों 90 सिडुलाव सोनानै दोननो हादों ओमफ्राय जिथु सुक्ति बियो कार्बि आलं बा डिमा हासाव बा खासि हिल्स बा जयन्तिया हिल्स बा जों गार' हिल्सनि बादि नङा बिसोरनाबो 6 सिडुलनि आन्दारावनो खिन्थु बिटिसिआ एसे मडेला बेलेग बेखौ एमेन्डमेन्ट खालामदेरबावनाय जादों जे लेजिस्लेटिभ पावार होनाय एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ पावार दं जोंनाव पावार गैया होनोबा हम डिपार्टमेन्टआवल' गैया इलेक्ट्रिसिटि गैया कमिउनिकेसन जाबा टेलिफनिक बेफोर गैया बेफोरल'सो गैया बाखि डेभेलपमेन्टेल जिथु डिपार्टमेन्ट बेयो गासिबो दंजोबो बिटिसि जानायनि उनावहाय नोंथाङा शिफ्ट जाबाय बिनि उनावनो बर'फोरनि गेजेरावहाय पलिटिकेल मोनसे सौग्रावलायनाय फैदों बेखौ बुंनांगोन पलिटिकेल सौग्रावलायनायाथ' बेथ' आं जिखिनि नुदों मोनसे जों एकगत जानो हाबाथ' मोजांमोन एकगत जानो हाबा मोजांमोन दुर्भाग्यजनक जायखिजाया उरखावदामोनहा जोंनि लिडारशिपखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया बे बेलायाव जादों नङाब्ला एटलिस्ट आंखौ बुंनानै लानो थाङा दिनै सुक्तिखारि हिसाबै गभर्नमेन्टआबो बुंदों जे सुक्तिखारिखौ खेबसेबाबो नायनाय खामानि मावनो सुबिदा हो नोंसोर दानो बेवहाय बारसनथ'नो नाङा दा बे कमेन्टआ सोरबा गभर्नमेन्टनिल' नङा बहुत बुद्धिजीबिफ्रानो लुबैदोंमोन बिटिसि ओनसोलाव थानाय बर'आनो होन बा सोरबा बाङालियानो होन सोरबा असमियानो होन बा सोरबा राजबंशियानो होन सुक्तिखारिखौ खामानि मावनायनि सुबिदा हो खेबसे एटलिस्ट बिनि उनाव नायदो बेखिनिखौ बियो एक्सेप्ट खालामनो हायाखै उरखावा गावनो जिरायनोमोन बेहायसो डिभिजन जादों आच्छा थारमाने उरखावग्रा ब्रह्मआनो निजे गावनो शिफ्ट जानो लुबैनाय जादोंमोन एकदम शिफ्ट जानो बेनो सालायनो नागिरदों खिन्थु बिहा मोनसे माबा बेनो सुक्ति समावबो बियो जोंखौ सिगां समाव बुंबाय जे बे सुक्तिजों जेबो जाया जोङो बे सुक्तियाव थाफानो हाया एफसिखौ सहि होहैया बेनोथ' आच्छा उरखावनि थाखायनोथ' एफसिआ सहि होआखै बे माबायाव खिन्थु सहि होआखै दिनै नुबाय नोङो बे बिटिसिखौनो सेख'फिननो नागिरगासिनो दं सिगाङावथ' गाज्रि होननासो रिजेक्ट खालामबावदोंमोन बेजों जेबो जाया होननानै उरखावा ओंखायनो सुक्तियावबो एफसिखौ सहि होआखिसै बाहेरायाव थाहोबाय खिन्थु दिनै फैयै फैयै नुबाय बे माने बिटिसिआवनो दिनै इलेक्सन गेलेनो नागिरदों गेलेबोगासिनो दं खिन्थु जेनगासिनो दं आरो बिटिसिआव जेबो गैयाब्ला दिनै मानो क्षमतायाव फैनो नागिरदों क्षमतानि थाखाय मानो इलेक्सन गेलेबाय थादों नोंथांनि दैदेननायाव जेनाखि बिपिएफ दोलो दङ बे बिपिएफ दोलोआ दिनैसिम माने सरकारजों बाहागो लाबाय थादों आसाम सरकार एबा भारत सरकार जेने कंग्रेसनि सरकार दंमोन आसामाव भारतआवबो कंग्रेसनि सरकार दंमोन आरो बेयो उनावहाय बिजेपि सरकार जाफैदों आरो सेन्ट्रेलावबो बिजेपि सरकार जाफैदों दा बेवहाय नोंथाङा रुलिं सरकारजों दासिम बाहागो लाफाबाय थादों दा गोबाङानो बुंनाय जायो बा अपोजिसनफ्रा बुंनाय जायो जे माने जेनाखि रुलिं सरकार बिसोरो माने बर' हारिनि खामानि मोजां मावनो लायाखै आरो लाया आरो बिथांमोननि सुभिनिस्टनि एक्टिभिटि बेयो जोंनि बर'फोरनि मोजां मोनथार बेखायनो बिसोरजों एलायन्स जानाया मोजां जादोंमोन ना दे नोङो बिटिसिआ जाहैबाय मोनसे आरो जोङो पलिटिकेल पार्टि बिपिएफ बिराद फिसा पलिटिकेल पार्टि बा एजेपि बिजेपि बा कंग्रेसफोर बादि नङा दा नोङो बिटिसिआव नों जिहेतु खामानि मावनो ओंखारदों बिटिसिआ रायजोफ्रा डेभेलपमेन्टखौ लुबैयो डेभेलपमेन्टखौ लुबैयोब्ला नों नंखाय फिसा पलिटिकेल पार्टिया बेसेबां बार्गेन खालामनानै अपोजिसनाव थानानै ओंखायनो जोङो जेखि सरकार फैया जोङो कंग्रेस फैनाय समाव कंग्रेसजों थाफानानै खामानि मावनानैसो दा जों बिटिसिखौ दिनैनि बे महराव लाबोनो हादों खिन्थु कम्पारेटिभलि कंग्रेसनिफ्राय दिनैनि दिनाव बिजेपिआ अनेक साबसिन 4 बोसोरावनो बिटिसिनि महर मोखाङा बहुत सोलायबावदों 4 बोसोरल' जादों बिजेपिजों जों थानाया दासिम आसाम सरकारा 4 बोसोरल' जादों बे 4 बोसोरावनो जोङो बिपिएफआ 10 बोसोर कंग्रेसजों दंमोन बे 10 बोसोरावथ' जेसेबां जिखिनि मोन्दों बिटिसिआ कंग्रेसजों थाफानानै कम्पारेटिभलि नैबे 4 बोसोरावनो बिजेपिआ डाबल गुन खामानि मावनानै होदों बिटिसि ओनसोलाव मोनसे आर्गुमेन्ट जे आसाम सरकारा
बा आसामनि रुलिंआव जायनिखि पार्टिया फैयो बिसोरो जेब्लाबो मोनसे खोथाखौ नोजोर होबाय थादों जे बिटिसिनि बायजोआव थानाय जेनाखि आसामनि एरियाफोर बे बर'फोर दङ बिसोरो जाहैबाय आसामनि इलेक्सनाव स्टेट एसेम्बलि इलेक्सनाव मैखोमै रल लानो हायो बा फेक्टर जायो बे बेलायावहाय 22टा समस्ति 20 समस्ति बेवहाय नोंथांनि हलनि बाथ्रा बुंनाय जादों आरो नोंथाङा बैफोर समस्तिफोराव बिपिएफनि केन्डिडेट होनोबो सम सम बुंबाय थायोमोन नाथाय नोंथाङा दासिमबो बेफोराव माने रल लाबोनाय जायाखै जोङो सिंगेल जाथिजों इलेक्सन गेलेजायाथ' जेनेबा बिटिसिनि बाहेरायाव बर'फोर दंसोगारो बर'फोर दङब्लाबो बेवहाय जे बिपिएफआ इलेक्सन गेलेनानै देरहागोन बिदि नङा जोङो सहजगसो खालामनो हायो जे सोरखौ देरहाहोनांगौ सोरखौ देरहाहोनाङा बिनि थाखाय फेक्टरा बे 22टासो समस्तियाव दङ बिटिसि बाहेरायाव बियो जों जेखौ बुंगोन बेवहाय थांगोन ना नोंथाङा जे बुङो जे इलेक्सनाव बेहाय रल लागोन होननानै बेनो रला सोरखौबा फेजेननाय सोरखौबा देरहाहोनायनि रला बेनो केन्डिडेट होआलासिनो बे खामानि मावनाय जादों बेखौ मावदों प्रत्येकबाबो मावबोदों आङो आरो बे जों जा बुङो बेजोंसो थांगोन बे बर'फ्रा बिटिसिनि बाहेरानि बर'फ्रा दा समाव बिटिआर जाबाय बिटिएडिनि जायगायाव बिटिआर जानो सुक्ति अलरेडि जाबाय थांनाय 27 जानुवारि खालि सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिया जादों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै हानजा आरो इउबिपिअ आरो जेराव नोंथाङानाखि उइटनेस जानानै मुंसाइ होदों नाथाय बावैसो नोंथांनिफ्राय बुंदों होननानै माने अजद फैदों जे नोंथाङा बे सुक्तिखौ नाखस खालामदों सुक्तिखौ आं नाखस खालामाखै बे सुक्तिखौ आं बुंदों जोंहा बे सुक्तिनि दारै मोनसे जिनिसल' लाब जादों बे बिराद गिदिर एचिभमेन्ट बियो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो सेपारेट स्टेटनि नामाव आन्दलन खालामला होनना बुंबाय आरो एनडिएफबिआबो दिनै सुक्ति खालामबाय सान्थिनि नामाव बेल' बे मोनसे जिनिसाल' जोंनाव जे बर' जाथि हिसाबै आन्दलनमुखि खुनु संगठन गैला आरो बे सेपारेट स्टेटखौ लानानै दिनैनि दिनाव बर'फ्रा आरो आन्दलन खालामला आन्दलन दि गैला फ्राय जोब्बायानो एबसुआ गारनाय माने जोब्बाय दिनै एनडिएफबिआथ' मालाय बेलेग इसु दङ बिसोरबो सेपारेट स्टेटखौनो नागिरदोंमोन बा सोरबाया सभारेन्टिनि खोथा बुंदोंमोन थाङै थुङै जेखिजाया एनडिएफबि मोनब्रैबो भटआ सान्थिनि नामाव जिथु सुक्ति खालामबाय बेनो बिराद गिदिर खोथा माखासे डेभेलप दिनै सान्थि फैनाय लोगो लोगो बिटिसि एरियानि डेभेलपमेन्टआ अन्य रोखोम जाबावगोन मिथिबाय आगोलाव एबसुफ्रासो होबथा खालामोमोन आन्दलन खालामनानै बे जायाखै जोंना आलादा रायजो नांगौ होननानै बेखौ दिनै गारजोब्बाय बिसोर सेपारेट स्टेटनि नामाव आरोबाव सुक्ति खालामहैला बेखौ सारेन्डार खालामबाय बिसोर एबसुआ सारेन्डार होनबा बेखौ खालामला नालाय थांनाय दिल्लीयाव सारेन्डार जाहैबाय थारमाने सुक्ति खालामबाय दा थारमाने नोंथाङा बुंनो नागिरो जे माने जोंनो बड'लेण्डखौ नांगौ रायजोफोरनो बर'फ्रा बड'लेण्ड नङाबा ओरैनो गोजोनो जाम्बा जानांगौ ना नोंथाङा बुंनाय जादों जे माने जोङो बड'लेण्ड मोना बेखायनो बड'लेण्ड सोमावसारनानै लाब गैया दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथाङा अजद होयो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं बुंदों बिसोरो बड'लेण्ड नामाव हय आन्दलन खालामदों खिन्थु बेखौ लानानै राजनितिसो खालामबाय थादों बिसोरो बड'लेण्डआ दिनै जाथ'वा दिनै जाया होननानै बिसोरो 100% बुजिखागौ खिन्थु बिसोरो राजनिति गेलेनांगौ नालाय बर'फोरखौ बे बड'लेण्डनि नामाव मुभमेन्ट आन्दलन खालाम थगायनानै राजनिति गेलेबोबाय थादों खिन्थु जेनबोबाय थादों खेबथाम नै एबाराव आरो खेबसे बावगोन खेबब्रै जानोसै एबाराव जेनगोना खेबब्रै जानोसै आगोलावथ' खेबथाम थांखाबाय आरो एबारजों मिलायना खेबब्रै जाबावसैलाय दाथ' नोङो रायजोखौ थगायदोंना थगायाखै दा बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड नङाबा जों जिराया जै बर' हारिनि जै होननानै एथ' गोबाव आन्दलन खालामबोबाय गामसा गानै माबा प्रमद बर'आ दिनै एबसुखौ गारनानै दिनै पलिटिक्सआव हाबबाय आगोलाव बुंदोंमोन बियो जोङो बा आङोखौनो होनदों जानांगौ बियो आङो बिटिसिआव EM GM जानो थाखाय बा MLA जानो थाखाय बा MP जानो थाखाय आङो आन्दलन खालामाखै बड'लेण्डनि थाखायसो आन्दलन खालामदों होनना हरसे लेक्सार होदोंमोन बियो खिन्थु दिनै बियो एबसुनि प्रेसिडेन्टखौ गारनानै UPPLआव फैबाय मोजां जादों गाज्रि नङा बेबो गोदान खोथा नङा
आगोलाव एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समावबाबो बियो पार्टिखौनो खालामखादोंमोन जेनबोबायसो थादों खिन्थु दिनै जेन हक दिनै पार्टियाव हाबथारबाय मोजां जादों एबाराव पार्टियाव हाबनानै बुजिसिगोन बियो राजनितिया मा आगोलावथ' सा एबसुआव थानानै इउपिपिएलखौ डाइरेक्ट सहाय खालामदोंमोन बियो डाइरेक्ट माने फुरा डाइरेक्ट एबाराव मोजां जाबाय खिन्थु आबसुना प्रमद बर'ना बेनो बियो एथ' गिदिर जाथिनि एबसुनि प्रेसिडेन्टमोन जाथिनि बिराद गिदिर गिदिर खोथा बुंमोन गामसा गानै गानै आन्दलन खालामबाय थादोंमोन बेहा जाथिनि फारसे जुदि बेबायदि एथ' सेन्टिमेन्ट दंमारोमोनब्ला दाखालिथ' बिराद गिदिर हिस्टरिक मोनसे सानमोन बियो स्कपमोन बेहा देखायनाय मोन्दोंमोन सुक्तिखौ बियो गामसा गाननानै मानो खालामाखै आच्छा दिल्लीयाव गामसा गाननानै खालामनांगौमोन दिल्लीयाव आरो दाखालि प्राइम मिनिस्टार फैनाय समावबो बिराद मोजां स्कपमोन लाख लाख मानसि ओइदिनखालि माने गामसा गाननानै लेक्सार होआखै बेनो बिनि जाथि मोजां मोननाया ओरैनो सायाव देखायबाय थाबा जायो दा नोंथाङा बुंबाय बड'लेण्ड नङाबा बर' रायजो राजाया गोजोनखाया नोंथाङाबो गोजोनखाया दा दिनैनि समाव एनडिएफबिआबो पिस मोनसे नेगोसियेसननि गेजेरजों सुक्ति खालामबाय एबसुआबो बड'लेण्डखौ नांला होननानै सुक्ति खालामबायब्ला होमबा बड'लेण्डआ बोरै जाबावगोन बड'लेण्डआ मारै जागोन बड'लेण्डआ ओरै जायो अट'मेटिकसो बिनि थाखाय आन्दलन खालामनांगौ गैया हयथ' 20 बोसोर नांनो हागौ हयथ' 25 बोसोरबो नांहैनो हागौ बा 30 बोसोरबो नांहैनो हागौ दिनैनि बे बिटिसिनि जिथु क्षमता बेखौ लानानैनो जोङो दिनै खामानि मावनांगोन इनफ्रास्ट्राक्चार इन्डास्ट्रि गासिबो नोङो जेनेबा परिबेस होनो हानांगोन स्टुडेन्टफोरखौ बोसोरसेयाव जाहाथे बिटिसि ओनसोलनिफ्राय सोरबा हारसायानो जा सोरबा बर'आनो जा बोसोरसेयाव 6 जन 7 जनसो जुदि एससिएस अफिसार ओंखारबाय थायोबा बा बोसोरसेयाव जुदि सानैबाबो सासेबाबो साथामबाबो एभारेज इउपिएससि एग्जाम होनानै आइएस लाइनाव जुदि फैबाय थायोबा बे परिबेस मोनसे जागोन नोङो नाय तेलेंगाना छत्तीसगढ़ झारखन्ड उत्तराखन्ड बेफोर बोरै जादों बेफोर जायो बिसोर बेफोर जानायाथ' बावाखै बारा गोबांथ' नङा 10 बोसोर 5 बोसोर बिसिनि एरिया ओरैबायदि उन्नतिखा इन्डास्ट्रियानो होन बा शिक्षा साइडआवनो होन बा जिखुनु जाया टुरिजम माबा माबि बेफोर गासिबो दंखाजोबो बेफोर ओनसोलाव गोदान बानायनांगौ जेबो गैया आसाम कम्पारेटिभलि आसामखौ नायोब्ला बिसिनि उन्नतिया बै जेब्ला आलदा रायजो जायो बे समाव आसामनिफ्राय गोजौसिनावखा बोसोराव साबसे आइएस अफिसार ओंखारो हिसाब दं बोसोराव साबसे गावसोरनि बे जेनेबा जोङो आसामनिखौ एससिएस होनबा बिसिनिखौ इउपिएस बा माबा बेबायदि बेबादि परिबेसखौ जोङो बिटिसिआव होनो हानांगौ हारसायानो जा बर'आनो जा बोसोराव बेबायदि ओंखारबाय थाथों ना जों स्कुल कलेज मोजां बानायना हो दिनै जोंनाव जेनेबा क'क्राझारावसो मेडिकेल कलेज जादों बे मेडिकेल कलेजआ चिरां आरो बाक्सा उदालगुरियावबो जानांगौ इन्जिनियारिं कलेजआ क'क्राझारावसो जादों चिरां उदालगुरियावथ' जाबाय चिरां आरो बाक्सायाव नांबावगौ इउनिभार्सिटि क'क्राझारावसो दङ बे इउनिभार्सिटि केम्पासखौ जोङो चिरां उदालगुरि आरो बाक्सायाव बानायनो हानांगौ उनाव फुल फ्लेजेड इउनिभार्सिटि बे बिटिआरआव फैबाय बिटिआरनि सुक्तियाव फैबाय बिटिआरआव मा फैखो जेरैहाय बिटिआर जायाखै नों मा बिटिआर होनबाय थायो दाबो बिटिएडीयैनो दङ आच्छा माने आयेन फैयाखै आयेन फैयाखै आयेन फैमालाय मा जानो नोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो इमान एथ' सहस नङा जों मिथिगौ 15 बोसोर सालायनानै नोङो सुक्ति जादों होननानै गाबोननो जे इमप्लिमेन्ट जागोन बे नङा बेखौ नोङो सरकारजों थाफानानै रायलायनानै बहुद कनभिन्स खालामबावनांगोन बिटिसिआव नोंथाङा 15 बोसोर खुंगिरिनि बिबानाव दङ बांसिन एचिभमेन्ट एबा मुंख'थाव एचिभमेन्ट मा माखौ बुंनो नागिरो एचिभमेन्ट होनोबाथ' बेनो बर' भाषाया एचिडल' हाबबाय आरो मा नांगौ बेनिफ्राय माखासेयाथ' सरकारजों मिलायनानै नोङो खालामलांबाय थाबानो जायो जोंनि सुक्तियाव खालि सिआइटिल' दंमोन सुक्तियाव सिआइटिल' दंमोन सिआइटिनि बादै बेफोर नोंनि इन्जिनियारिं कलेज बा मेडिकेल कलेज बा केन्सार हस्पिटाल बा बहाबा गिदिर गिदिर दलं बानायनाय लामा बानायनाय बेथ' सरकारजों रायलायनानै आन्दारस्टेन्डिंआव मोनगोन बेफोरखौ सुक्ति नाङा सुक्ति नांलाया बेफोरखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों मोजाङै था आङो जेनेबा दिनै एनआइटि प्रप'जाल होदों एनआइटिआथ' जागोन आङो बुंदों जेनेबा एटलिस्ट आइआइटि आरो आइएमनि मोनसे क'क्राझार केम्पास
बेफोर रायलायनायनि गेजेरजों जागोन बेफोरखौ सुक्ति नांलाया थारमाने बे थांनाय 15 बोसोराव 15 बोसोराव बे बड'लेण्ड एलेखानि माने जाफुंसारनाय होनबा माखौ बुंनो नागिरो जाफुंसारनाय होनबाथ' मेरला दङ लामा एडुकेसनावबो नों बहुद आवगायहोनो हाबाय जोङो एडुकेसनावथ' बहुद खामानि मावबाय जोङो कमिउनिकेसन लाइनाव फ्राय साक्सेसआनो जादों जोङो दंबावो एसे मावनांगौ मावलांगासिनो आद्रा थानाय जि खामानिखौ नोंथाङा फैगौ समाव मावनांगौ होनोब्ला आंना बेल' कार्बि आंलंनि बर'फोरखौ दिनैसिमबो आङो ST माबायाव लाबोनो हायाखै बास खिन्थु जोङो बहुद प्रग्रेस रायलायनाया प्लेन्सआव थानाय कार्बिफोरखौबो प्लेन्सनि ट्राइबेल होननानै स्टेटास होनांगौ आरो हिल्सआव थानाय बर'फोरखौबो हिल्सनि ट्राइबेल होननानै स्टेटास होनांगौ बे भाया मिडिया फ्राय जाबायानो फैगौ समाव इलेक्सन जागासिनो दङ फैगौ एप्रिलाव दा बिनि थाखाय माबायदि प्रिपारेसन जोंना फुल प्रिपारेसन जोबखाबाय 16था आङो टिकेट डिक्लेयार होबाय दे 16 आरो 21था जानो खयथा नांगौ मोनबाल'सो थारमाने नोंथाङा 21थाल' दारायगोन नङाब्रा गभर्नमेन्ट जानोबा 21था नांगौ आं बुंदों जा 16था होखाबाय 16थायावथ' जाय 100% देरहागोन बेखौसो दाखालि डिक्लेयार होनाय जादों 16 जन दाना 26था थाबावबाय 26थायाव आं मोनबा देरहागोन ना देरहाफाल गभर्नमेन्टआथ' माथो जाहैखानाय हनै 26थानि गेजेराव मोनबाल'सो देरहाबावनांसिगौ आङो गभर्नमेन्ट दाथारनोबा 21था जाबाय जोंनि 16था डिक्लेयार होबाय बे देरहाखाजोब्बाय बे 100% देरहाखानायखौसो होदों आरो मोनबा नांबावगौ आरो मोनबा नांगौ 26था सिट दंबावो बेहाय आङो मोनबा देरहा 26थायाव नोंथाङा बिजेपिजों दा एलायन्सआव दं 100आव 100% दा नाथाय मोनसे आराव सोलिदों जे UPPLजों बिथांमोना मोनसे नेगोसिएसन जागासिनो ओरै जायो बिजेपि बिथांमोना एबसुखौबो बोखांनो नागिरदों आंबो मिथिगौ बोखांथों बेसेबां बोखांनो हायो खिन्थु गभर्नमेन्टआ BPF बिजेपि आरो AGPN दागोन UPPLआ जुदि आंखौ फेजेननानै लांनो हाबाथ' दानो हाबाय फेजेननायाथ' आंखौ बोरै फेजेनगोन फालाय बबे लाइनजों फेजेननो हागौ UPPLआलाय ना बिजेपिनि सापर्ट मोननानै 16 जना देरहानानै दंखायो उइना जाखाबाय दा आंनो साबाल' नांसिगौ 26था सिट दङ 26थायाव आङो साबाखौलाय मानो देरहाजोबगोन बे 16 जनाथ' 100% खासैब्रा ना बेवहायनो प्रसंगआव फैदों जे बिजेपिया जुदि एबसुखौ प्रमट खालामबाय थायोब्ला जेबो खालामनो हाया आच्छा दे बिनिफ्राय दानिया जोबथारनाय फारसे जों फैनो नागिरदों जे MP राज्य सभानि MPनि इलेक्सन फैगासिनो दङ नोंथांनि पार्टिनिफ्राय सासे जि MP दङ बिश्वजित दैमारि बिथांनि आयुआ जोबना थांगासिनो दङ बे बेलायाव नोंथांमोननि रला मा जागोन जोंहाथ' राज्य सभा MP बिश्वजितआनो थांगोन मैयानि खौरांलाइयाव होदों जे UG ब्रह्मखौ माने बिजेपिआ प्रमट खालामदों नाम होनो नागिरदों होननानैहाय जोंना राज्य सभाया नङा आं बुंदों जुदि UG ब्रह्मआ BPFआव फैबा आङो हरो BPFनि जानानैसो थांगोन UPPL हिसाबै नङा आच्छा UPPL हिसाबै नङा BPFआव हाबग्रोनांगोन बिनि उनाव जोङो BPFआव हाबोबा खिन्थु UG ब्रह्मआ आरामसे MP थांबाय नोंथाङा मोनबा सिटखौ मोनाखिसै 16थाया देरहाजोब्बाय नोंथांनो 21था नांगौ दा मोनबाया देरहायाब्ला नोंथाङा UPPLजों एलायन्सआव फैगोन नामा UPPLजोंलाय मा एलायन्सआव मानो देरहाया जानांगौ टिकेटआ होगासिनो दं नै कयेक दिनाव आच्छा आङो 16थाखौ होगोनाया जाहैबाय बियो आनडिसपुटेड बियो देरहाखाथारो फार्स्ट फेज हिसाबै 16थाखौ होबाय आङो दाना आं बुंबाय थादों आरो 26था सिट दंबावो 26था सिटआवथ' आङो मोनबाखौथ' ओरैनो देरहाखागोन गभर्नमेन्टआ ओरैनो दाखानाय बेखौसो आं बुंदों आरो मोनसे सुलुङाव फैबावदों जे NDPनि मोनथाम हानजा बिसारायग्रा धीरेन बर' आरो रन्जन देरनाय NDPनि फ्रायबो बिसायख'थियाव बाहागो लागोन बेथ' NDPनि खोथाब्रा मालाय गावस्रा मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे अर्गेनाइजेसन बियो बिस्राबो माने अधिकार दङ इलेक्सन गेलेया बिसोरनि खोथा आरो सोरखौ सहाय खालामो सोरजों एलायन्सआव थायो सोरजों एलायन्सआव थाया मालाय NDPनि खोथा बेखौ नों बिथांमोनाबो नोंथांमोननि बे पलिटिक्सआव एसे आघात होनो हागौ जोंखौथ' जेबो आघात होनो हाया जोंलाय आगोलनिफ्रायनो फैबाय थाखानाय बेफोरखौ रायलायनांगौ गैया जायखिया NDPखौ आं खावलायदों जे नोंथांमोनाबो फैदो ज' खामानि मावलायदिनि
बेखौ आं रिकुवेस्ट खालामदों बे रिकुवेस्टखौ बिथांमोनहा मानियो मानिया बे बिथांमोननि खोथा बेखौ आं जबरदस्त खालामनो हाया अपोजिशननिफ्राय क्लेम खालामबाय थादों बेवहाय दुर्नीति गोबां जादों बड'लेण्डआव दुर्नीति जादोंबाबो खोन्थादो बहा दुर्नीति जादों सिबिआइ दङ केस होबानो जाबाय केकनि खोथा बुंदों बहा दङ खालामबानो जाबाय बेलाय पलिटिक्स पार्टियालाय बुंखागोन नोंखौ इलेक्सन फैगासिनो दं मा बुंनांगौ बुङा माखौ बुङोब्ला जों बांसिन भट मोनगोन माखौ बुङोब्ला जोङो देरहागोन बेथ' पलिटिक्सआ जाखायो मा केकनि खोथा बेनि गोजौआव जुदि दंबावो आरो खालामबावगोन बर' हारि थामोनथा दानायनि बिथिङाव नोंथाङा मा मेसेज होनो रायजो राजानो बर' हारि नङा जोङो पलिटिकेल पार्टिनि मानसि बर'जों लोगोसे बिटिसिआव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो समानै जौगाखांनायखौ जों लुबैयो पार्टि हिसाबै आरो सोरखौबा डिफाइड खालामनायनि खोथा गैया बयखौबो समानै भारतनि संबिजित मथे सासे एससि मानसिया सासे एसटि मानसिया सासे जेनेरेल मानसिया सासे ओबिसि मानसिया जिथु राइट्स एन्जय खालामगासिनो दं संबिधान मथे बे संबिधान मथे बिथांमोना बे इकुवेल राइटखौ मोनबाय थागोन दानिया नोंथांनि गावनि थार बाथ्रा सोंबावनो नागिरदों आङो जोबथारनायाव बे जाहैबाय नोंथाङाथ' राजनितियाव जोबोद आखा फाखा जानानै दङ आरो बिजनेसावबो नोंथाङा आखा फाखा होननानै मोनसे मोननाय जादों आरो नोंथांनाव गोबां कनसेप्ट दङ बर' हारि थामोनथानि बागै नोंथाङा नोंथांनि जिउखौ फुं समनिफ्राय मोना समसिम माबायदि बाबेनहोयो दाथ' नों पलिटिसियान जाबाय आङो पलिटिक्सनि मानसि जाबाय बयखौबो लोगो हमनांगौ रायलायनांगौ फुंनि 9टानिफ्रायनो आराम्भ जायो बा 9:30 आं फुङाव बिदिनो 5टा 6टायाव सिखारो जगा एसे खालामो दुगैयो लोबो ओंखाम जायो 8:30 9टायाव ओंखाम जाखांनानै मथ'थे 9:30 आं बाहेरायाव ओंखारबाय बाहेरायाव ओंखारै खेबसेनो 8टा 9टा जानाय गैया लोंनाय गैया बिदिनो फेमिलिनो माब्ला सम होयो फेमिलिनो फुङाव एसे जिखिनि 1 घन्टासो ओमफ्राय मोनायाव बिदिनो 8टा 9टायाव बयजोंबो समायथ' होखानांगोन गोजोननाय होदों दा जोङो मुस्रि हाग्रामा महिलारि बिथांनि गोसो सिंनि बाथ्रा मोनथिनो हादों बिथांनि पलिटिकेल केरियारनि बाथ्रा आरो गोबांथार बिथांनि बुंनांगौ दंबावोमोन नाथाय जों सम होनो हायाखै बिथाङाबो सम गैया जोङो उन समावहाय बिथांफ्रा साबसिनै बानबुंथि लानो थाखाय मिजिंथिनानै जोंनि दिनै बे हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय दे थेंक इउ